नैलै जोंना बिदाया एसे लोमजाब्रोम लोमजाब्रोम मोनदों, बेनि मुलि एसे हरना हर बोरायफोर। मा? हे दा राजाफ्रा गगा मोनबा एसे लोमजाब्रोमब्रा नागिरबाबो मोनथ्रासै नालाय। गरम बोथोरबो नालाय ब्रा फंबाय, गरम बोथोरबाथाय बिदिनो नागिरबाबो मोना मोना जायो जौफोरखौनो। बारा लोंबोनो मोनैयानो मोजां जादोंलै आदा, नङाबा दा बाजैया रायलायगोन नोंखौ। आदसा, बेफोरखौ बाद होनबा बाद होदो, जिरायनोबा जिरायथ'दो दे दसे नों बेहायनो। नों होननाय लोगो लोगो जिरायग्रोबायसैलै आं आदा जोख्लाब, गरमाबो बाराथार नालाय ब्रा। दे फंबाय, दे दे जिराय, दे जिराय। आंना एसे जौ लोंबा जिरायनाय नियम गैयालै, मोनबा बिसनासो नांगौ आंना। ए नोंना जौ फैबा खिबुआ जिरायद्रोआ आरो होमबा हो आदा जोख्लाब? आंना जौ फैबा जिरायनोबो रोङा, थाबायनोबो रोङालै। होद, होनबा नोंना जौ फैबा रोदाया आलदा जायो नामा ब्रा? बेनोथ'लै, आंना जौ फैबा नियमानो जुदाथार, जिरायलु जिरायला थाबायलु थाबायला गैथ्रा आंना। जौ दखाननिफ्राय थंलेट खारनानैसो फैयो आं न'सिम। बे फाग्ला सोलाखायासो बिदिनो खारो जौ फैबा, नोंहाबो बिदिनो सोलोंबाय आरो। माथो आंना अयभासानो बेनो, माथो खालामनो। ओइ गुमै जोख्लाब, मा खालामबाय थागोन नोंसोर बेयावलाय? आयौ, मानसिफ्राबो लोंनाय गोजासो, हा मानोथो जिरायबाय थाखो बेयाव? मा फाग्लि जाखो, मा आयं मा लोगो मोनखो फालाय, माखौ गिलाबायखो? हनै फंबाय, आलासिखौ मेंनायखाय एसे जिरायहोदां। आयौ हाबाब, हा अबेनिथो जाखो आलासियालाय? जानो अबेनि जाखो आलासिया गुमै? मा मासि जाम्बि गोजा मानसि जाखो नोंसोरलाय, गामि खाथिखौनो सिनायलायलाय मिथिलायलाय। बिदिबा आदा जोख्लाब थांग्रोसै नामा जोंहा? दानाथ' फंबाय जारला जानोसैलै, आंथ' खाराबा थाबायनो रोङालै, थाबायथारनांगौबाबो नों आंखौ हमथानांगोनसो फंबाय। हमथानाय नुनानै दाबाजा रागा जोंबालाय आदा। थौ होनबा लासै लासै थांनोसै। थौ जोंहाबो दसे बिफां सायाव थानोसै। फाग्लि बे जोंनि गामि खाथिनि सेंग्रा गारसो आरो, आंहा बेखौ नुफेरथाराखैमोनहाय, ओंखारलाबायथारादां मानसियानो, दिनैसो नुफेरदों आङो। आंबो नुफेरथाराखैमोन आरो, दिनैसो फार्स्ट टाइम नुदों आंबो। सेंग्रायाथ' नायनो जोबोद मोजां, मोनबा लागौहां। हाब नुग्रो नुग्रा माबा लानोसो होनगारबायहाय बियो मानसिया, मालायबा आखल आखुफ्राबा माबायदि, महरखौ नुबानो लाथारगोन आरो नोङो दाबायदियाव। लायाबा माथोहाय, आखाइ आथिं गोनांबानो जायो, मावनानै जानो रोंबानो जायो। संसार जाबानो गथ' गथाय मोनबानो गावसिनो सोलायलांखायो मालाय दुस्थ'बाबो। खायफा खायफा सोलायथाराहाय, बेनो बे थाथारो जोबजासिम। बेफोर माखासे खोथाया हिनजावफोरनि सायावबो सोनारोहाय। आयौ फामे थौदोहाय थांसै, आं जि दै गांनाय मोनबाय, मेंगाखाबायबो, थौ थौदो होमबा। न'फ्राव मालाय मा खालामनानै थाबाय थाबावब्रा? है जालालै, ओरैनो थास्लायस्लाय बोरायफोरनावसो मुलि लायनोसैलां। फिसाजो गोनांफोरखौनो बोरायफोरसो होनो लुबैखायोलां दारमासथिनि। मुलिखौ मालाय मा होननानै लायनो दे, मा खाथायनानै, आंथ' लोमजायाखै। आइदिया, बे बिदाखौनो लोमजादों होननानै थगायनानै लायनांसिगोनलै मुलि। हाबनो हागोन ना सार एसे? हाबफै हाबफै। मा जादों, मा खबर? नैलै जोंना बिदाया एसे लोमजाब्रोम लोमजाब्रोम मोनदों, बेनि मुलि एसे हरना हर बोरायफोर। मा? आवगाबा बावदोंसो सार, बे जोंहा न' खाथियाव बोरायफोर लेंग्रा दं, बेनो सर' जाबायलै सार। हायोबा बे बोरायफोर लेंगानायनि मुलिफोर दंबा हरगारदोलै। गैयालै आंनाव बेफोरबायदिनि मुलि थाया। मा जाजाग्रालाय मानोथो फैयाखै, नोंहासो मानो फैखो? फाग्ला फैनो लेंबा फैखो नुवाखै, आंखौसो थिनहरदों। जानायाबा माबायदि जादों, मुलिखौबा माब्रै जानला मोनला हरलानांगौ जाखो, नाया हसियालाय। दे सार, गगा मोनगानायनि खर' सागानायनिल' हरदो थरनैसो मुलि। बेफोरखौलाय फार्मासियाव लायबानो मोनोना, आंनाव मानो फैलायलायनांगौ जाखो? हरदोब्रा हरदो सार एसे अननानै, नों खोन्थानानै हरनाया साबसिन जायोना सार। बे फार्मासियाव खोन्थानानै लां, खोन्थानानै खोन्थाबानो हरगोन फार्मासिनिफ्रायनो। दे जागोन दे सार, होमबालाय आं फार्मासिनिफ्रायनो खोन्थानानै लांनोसै। सावस्रोद बावस्रोद गथ'ब्रा बेलाय। माबायदि डाक्टारलाय बियो, खामानि गैयै, गावनाव मुलि लायनो थांबा फार्मासियावसो थिनहरफिनलायलायनाय। ए फंबाय एन्जर, अबेनिफ्राय फैखोब्रा? नै माथो आदा खांसिलासोलाय, दिनैसो लोगो मोनथारबायलै आदा खांसिला नोंखौ। बाजै गोदान लानायनिफ्रायनो न'निफ्राय ओंखारथारला माथो आदा खांसिला नोङो। खामानि बेस्थ'लै फंबाय एन्जर, खामानि बेस्थ', ओंखायनो ओंखारनो मोनला। हिनजाव लाना दाना थेला मोनदों आदा खांसिला, जारलालै बे आदा खांसिला। नोंबो लाबा नोंबो बुजिगोन र' फंबाय एन्जर। थोद थोद थोद, बिदिखौ दानो दारायखांथ'थारलै आदा खांसिला, आं गिथारो बिदिखौ। दानो हिनजाव लाजायो, जाहोनो हायाबा खारफिनलांजानो। ओरैनो ससियेल मिडियाफ्राव खालि भाइरेलल' जासै माथो, सोरबा बांगाल हौवाफोरजों सोरबा बर' हौवाफोरजों खारफानो थोला माथो। बेनोथ'लै, बर' हौवाफ्राबो बांसिन जौ बेदरजोंल' गोदोफबनानै थाग्रा जाबाय नालाय ब्रा। हिनजावफोरखौल' बांद्राय दाय होजालै फंबाय, माखासे 50%आबो हौवाफोरनाव थायो दाया। बर' हिनजावफोरखौबो बिराद खस्थ' मावनानै जानाय नुयोथ' फंबाय, मावनानै जासेयावबो बुजाबावोसो माथो फंबाय सोरबा सोरबा माथो। बेबो मोनसेलै, बे हिनजाव बुनानै जाग्राफोरखौ एसे गोख्रों सद'बाबो जाला। नोंबो बाजैखौ दा बुखालै आदा खांसिला, ओरैनो जोंना बाजैया सना बानाथार। नुगारलायबाय नोंहा बिबाजैखौ सना बाना, बिसिबांदि खुगा बारा, सिरिखौनो थाया, खामानि थिननायानो खेस खेस बुंलाबाय थायो। दोनखारलांबासो हामगौलै आंना। औलै नों दानो थांलाबायबा गाबलाबायदों, बबावबा बुंलाबायदों। बेनो आंखौ गाबगोन बायदि नुथारो आरो, आं गाबाथ' जाम्बा। दरखार गैया हिनजावफोरनि थाखाय गाबनो, सुन्दुरमाया थांगोन सुन्दुरमाया फैगोन, सिन्था गैयालै फंबाय। थोद, बाब्रे बाब, देनजारलै नोंबो आदा खांखिला। मालाया सासेखौ मोनाखै, नोंहा दोनखारलांजानोसो लुगैबावबाय। ए फंबाय, थाथ'दोलै, आंहा दा रायजालायगोन, जि गोबावसो जाबाय माथो। थोद, फाग्ला, हिनजावजों रायजाबाय थामारोसो नामाब्रा बेलाय? साला गावबो अलसियाखामोन, दासो मोनदों लागारा। थोद, थांसैलां दा, आंहाबो बिदाजों रायजालायगोन। मा बिसास, सोरबा गोजा लांनानै लायोबा हामसिगौलै, फाग्लाखौ हामथारला आङो। फंबाय, एसे थाल लादोलै, नङाबा दानो दाया जाथारगोन नोमबाजैजों। दे, जागोन दे। दे आदा। दासो सफैथारबाय नोंसोरो? लामायाव थांनाया एथ' गोबाव जाहैबाय। आंसो जौ लोंनो लुबैनानै एसे लेंलांदोंमोनलै बाजै। दुखु दामोनसै, गाज्रि दामोनसै आदाखौ, जेबो दाहोनसै बाजै अननानै। बेखौलाय मा होनबावनो आगै, हारसिंबाबो थांना लोंहैखायो। आरो दिनैलाय नों फैनायजों साबसिनसो जादों बेनो। लाफाथि गासिबो मोनजोबखाबाय दा। दे, मोनबायबो, जानोसैलै, उखैबाय। मोनबाय ओंखाम ओंख्रियालाय? नोंसोरखौसो नेगासिनो दं आङो मोनखांनानै। थांदो थां, आखाइ आथिं सुनानै ओंखाम जाग्रायाव जिरायहैदो। दे थांदो दे माबार, आं ओंखाम खुरनानै लायनोसै। ओंखाम उखैबाय बे आलासिया। मा जाबावगोन, खालि लोंनायल'सै। लामायाव दसे बेरायहैनो होनाया हनै थगायनानै थांनानै जौ दखानावसो जौ लोंनानै फैबाय। हा, जालाहाय, मा जाबावनांगौ जाखो बेबायदि जौ फाग्ला फिसायजोंलाय? जौगानोनो हाथारला माथो न'खर संसारफ्रानो। हौवा जौ फाग्लानि थाखायनो आं मालाय हारसिं माबेजों हाजेननो। हा, थांसैहां, ओंखाम खुरैसां। बेफोरबायदिखौ साननानैबो लाब गैला, बिदिनोखासै जेब्लाबो। हा, बहा थांनानै थाहैखो एथ'राब गोबावलाय? मा जानांगौ बेफोरबायदिजोंलाय? न'नि खामानिफ्रालाय रायबाबो होनबाबो एसेबो मोदोमाव नांनो रोंथारला बे हौवाया। मा बुदुं बुदुं जाबाय थालायखो दसे गैयैखौनो? लामायाव एसे लोगोफोर लोगो मोननानै रायलायनाय जादों, बेयावनो एसे गोबाव जाबायब्रा। मा जेब्लाबो खें खें नंलाय? मानसिनालाय खामानि दामानिया थैनानै थांबाबो जोबनानै थांखाया। हा, दिनै नङा गाबोन मावगोनलाय ना। दे, बिदि होननानै गासिबो टाइमखौनो ओरैनो हंगार नोङो। टाइमा नोंखौ नेनानै थायो। टाइमा रावखौबो नेनानै थाया, बैसोआबो रावखौबो नेनानै थाया। ओंखायनो टाइम मोननायावनो मोननाय गावबागाव खामानिफोरखौ थाब थाब मावनानै लाखानांगौ। दे दे दे, जाबाय ओंखामफ्रा, माबार खुरला हैदो, ओंखाम उखैबाय आङो। जेब्लाबो खर' गुदुं खालामनायल'सो बे हिनजावा, न'आव थानो गोसो गैयि बायदि।